औ फाइनालि जों सफैबाय, गारि दोनबाय आरो देमफुनि न'आव। ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय साहाजों उदुला खासिबारि थांबाय, सारनो थाग्रा बानायनानै दोननाय लामा सेरावनो हाबनोसै। औ हा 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 तिनथा मिनिट उनाव खालामगोन। नैबे NLFB नि आदामोन आरो NDFB निनो माखासे गोबांथार आरो जोंनि टिमनि बिमामोन, आबै, आदा थुख्लाव आरो थेर' फिसा आदा सासे दंबावो। जों गासिबो जयै मानगोनां दिहार नाब्ला सारनि रेसिडेन्स, जाय 20 साननि थाखाय बिथाङा गावनि रेसिडेन्सआव बा न' फारसे फैनो सम मोन्दों, बाव दंफैयो। दा बरायग्रोनोसै जों। फटक लानि मोनसे। बाम बे सानायाव जिखुनु सानायावनो फुननानै लानांगौ, बिराद मोजां। 4 घन्टासो गांनाय आलौबाय थागोन आरो रिलिफ मोनो आरो। रिलिफ मोनो आरो सानाय सिनजा। जिबो मोनसे रुजुनायाबो दंबावोसोलै। गामसा ओमफ्राय गस्ला गिन्जि जाबाय, ओमफ्राय नैबे घरि वाल घरि। जोङो सारनियाव हाबबाय, रायज्लायबाय, ओमफ्राय माखासे खामानि दंमोन, बेखौबो डक्टर आदामोना मावबाय। बे भिडिअआवबो दङ, बेखौ इन फिउचारफ्रावसो आं हैगोन, मेम'रि हिसाबै आंनाव थासिगोन बेयो। ओमफ्रायहाय माखासे जायगा बेरायबावबाय, गामियाव थांबाय, आबैखौ नायबाय, ओमफ्राय ओंखारबाय आरो सिटिर अफिस आदानि आब'नाव हाबफैबाय। आरो बिनिफ्राय दायो जोङो क'क्राझार फारसे रावना होनोथ' सानदोंमोन, नाथाय मोनाबाय नै। दा आरो सासे आंनि आबौनि बिनानाव बिथांजोआबो क'क्राझार थांगोननो, अब्ला गाबोन मोनहैसिगोन जोङो। ओमफ्राय बिथांजोनाबो मोनसे प्रब्लेम दं आरो, माने मा बेमार होनगोन बेखौ, हान्थुनि ओरैहाय सानाय माबा मोनसे होन्दोंमोन बेखौहाय आदा थुब्लावा। दा बेखौ ट्रिटमेन्ट लानो क'क्राझाराव थाहैगोन बिथांजोआ, ओमफ्राय बावनो ट्रिटमेन्ट लागोन। थ' दिनैनि मिसना कमप्लिटआनो जाफ्रामबाय। डिआर नाब्ला सारखौ लोगो मोनफैबाय, प्लास गोजोनथाव खौरांबाव बर'नि सासे थाबथालांबाय ओंखाम जाखांनानै गेदेर पजिसनाव एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव खामानि मावग्रा स्टार मोनसे बारायबावबाय, बेखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। SP बिथां स्टार मोनसेमोन, दा 2 स्टार जानो थांगासिनो दङ। आरो लोगोसे फैबाय थानाय समाव आं सासे बेक्तिखौ लोगो हमहोबावगोन, नोंथांमोननो मिलायोब्ला आसामनि बा अबेबा स्टेटनिनो एन्टायार इण्डियानिनो डेपुटि जेनेरेल मोनसे पस्टनि, नाथाय गोबां मानसिया मिथिया। बे सारखौबो आं लोगोआव मोननो गोसो जायो, नोंथांमोननो फोरमायनो आरोना खाबु मोनोब्ला बेबायदि। थ' दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। Love you all, thank you very much. Share खालामनांगोन मोजां मोननायफ्रा। नाब्ला सारनि जै।